माबायदि नुदों नै लोगोफोर लुक्सआ बेनो बाद बाखि दंबावो आरो नै बिजोंहाय गोजौआवहाय ओरै टाइल्स होजोबबावनांगौ दा बे खुन्थियावबो ओरैनियावबो होगोन ओरैनियावबो होगोन बे गाहायनिया जाजोब्बाय आरो कमप्लिट ओमफ्राय नैबेहाय रं होबावनांगौ रं ओइ लोगोफोर माबायदि नुयो बेखौ नाहरलाय बेखौ माब्रै जाखो नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनांगौ गैला आंनो खिथाखानोसै नोंथांमोनहा बेखौ मानि सानदों बे जाहैबाय रबारनि बानायनाय रेडिमेड रं फुननाय रङा खारहांबाय नै बेफोरखौ एसे रं फुनफिनजोबनांगौ सुनानै फुनानै बेनोसै आरो उनावहाय बेखौ बेखिनिखौ हाजोबबा रं फुनजोबबा मोनसे मोजां भिडिअ लाबोनोसै लोगोफोर बेनोसै आं दा सुबावनोसै सुनांगौ दंबावो नै लेथ्राजोब सुनांगौ बेनोसै होनबा लोगोफोर बाय बाय